মানে আপুনি আলোচনা নহয় মই কৈছো খাম্পা বৰগয়াৰী ডিফেন বড়ো ইহঁতে মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই প্ৰমোদ বড়োক মোৰ লগত বহাৰ কথা আছিল মানে আপুনি আগবাঢ়িছিল আলোচনা মইতো আলোচনা আজিও আছে কৰিম মই কিন্তু ইহঁতে পাৰা নাই খাম্পাটো পলাই গ'ল মিডিয়াত আহ্বান জনাই আছে ডিফেন বড়োৱে আহ্বান জনাই আছে যে BTR পিপিলে আহকচোন মইতো আছে এতিয়াও আহা নাই কিয় মুখেদি আহ্বান কৰি আছে ডিফেন বড়ো খাম্পা বৰগয়াৰী ইহঁতে দায়িত্ব লৈ পেলাই গৈছিল যে প্ৰমোদ বড়োৰ লগত আপুনি বহিব লাগে মইতো বহিম বুলি কৈছিল কিন্তু আজিলৈকে কোৱা নাই नोंथांमोनखौ आंनि उदां बयखौबो बरायनाय थाबाय दा बे समाव रायजो नोंथांमोन जे जोंनि बड'लेण्ड हालामाव BTR हालामावहाय जे जोंनि रिजनेल राजखान्थि दोलोफोराहाय दा सिगां समनिफ्रायनो जे मोनसे बाथ्रा बेरखांगासिनो दं जोंनि गासिबो राजखान्थि दोलोनिफ्राय आरो सिगांनि बारग' चिफ BTCनि हाग्रामुवारि साराबो जे बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव जे दासिमबो बुंगासिनो दं आरो दासिमबो बिथाङा गोरोबलायनायनि इउनिटिनि खोथा रायलायनो बाथ्रा रायलायनो सावरायनो बिथाङा जेब्लायबो थियारि दा बिनि बादै जे हाग्रामा महिलारि सारा सिगां समाव जे BTR एकर्ड जानाय समनि उनावहाय जे मोनसे सरकार दानो थाखाय मोनसे जे लाइजाम हरदोंमोन आर'जलाइ हरदोंमोन अल बड' इउनियननो दा बिनि बादै एबसुनि आफादगिरि दिफेन बर' बिथाङाहाय दा खौरांगिरिनि सिगाङाव जे बिथाङाबो बुंबाय जे बे लाइजामा बिथांमोननिसिम सौफैयाखै दा बे बाथ्राखौ बुंदों आरोखि दा बेसे सैथो रायजो नोंथांमोन बिथांमोननि खोथा बाथ्रा बुंनायाहाय दा समासो फोरमायसिगोन जों बुंनो हाया दा बेवहाय बे गोरोबलायनायनि बाथ्रा जे लाइजाम हरनायावहाय सिगां समनिफ्रायनो दा सावरायै दा खनब्रै जाबाय गासै BPF UPPF आरो एबसुजों सावरायनाया रायजो नोंथांमोन दा आं बेबायदिनि गेजेरजों बे बाथ्राखौसो बुंनो सानदों एबसुनि आफादगिरि दिफेन बर' बिथां साराहाय जेबायदि जे खोथा बुंबाय जे बिथांमोननिसिम बे आर'जलाइ लाइजामा सौफैयाखै सैथो बाथ्राखौ बुंदों ना मादों जों बेखौ जेबो मोनथिया दा थारैनो समासो बेखौ फोरमायगोन आरो BPF दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनाहाय बे लाइजामखौ थारैनो सैथोयै लिरमारदोंमोन सिगां समावहाय मानो होनोब्ला बर' हारिनि थाखाय आन्दलनकारि गासिबो नङा होमबा दा BTR एकर्ड खालामबाय दा BTRखौ सालायनो जे BPF UPPF रिजनेल राजखान्थि दोलोजोंनो खौसेथि जानाय इउनिटि जानाय जे गावजों गावनो सालायनो गुबुन दोलोजों जे एलायन्स जायालासिनो सरकार दानाङा बेफोरबायदि जे लाइजाम जे हरदोंमोन बिथांमोना थारैनो बिथांमोननि लाइजाम हरनाया बर' हारिनि थाखाय खौसेथिखौ दिन्थिदोंमोन आरो बिथांमोननि लाइजाम हरनायाहाय जोबोद मोजां आरो गाहाम जादोंमोन जे खौसेथि जानांगौ बे समाव खैफोदनि समाव खौसेथि जायाब्ला मालाथो खौसेथि जानो जोंनि रायजो राजाफ्रा बयबो मिन्थिखायो बुजिखायो इउनिटिया जानांगौ मानो होनोब्ला दिनै सैथो लिडारा दा जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनि गेजेराव सोर नुजाथिदों बा आगुनि बारग' BTCनि हाग्रामुवारि सारा दा सैथो गोसोजों दा बर' हारिखौ मोजां मोनग्रा हारिनि सिन्टिमेन्ट गोनां होननानै दा ससियेल मिडियाआव बिथाङा गोबां गोसारदों लाइजामखौ मोजांनि थाखायनो हरदोंमोन बिथांमोना बे लाइजामखौ जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना जे बे लाइजामखौ आजावनो मोनाखै रिसिभ खालामनो मोनाखै बेबायदि बाथ्रा बुंबाय दे ससियेल मिडियानि गेजेरजों आरोबाव दासिमबो सावरायनो होननानै बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङावल' खोथा बाथ्रा बुङो बाट हाग्रामुवारि बिथां साराबो स्पस्ट' दासिमबो सावरायनो बिथाङा राजि थियारि नाथाय नैबे मोनसे खोथा सैथो जे बड'लेण्डनि रिजनेल राजखान्थि दोलो UPPF बिथांमोना सावरायनो राजि जायाखै खोमा बिथांमोना सावरायनो राजि गैया बिथांमोननि बादै जेबो रिप्लाइ जे पजिटिभ बाथ्रा बुंनायबो जों खौरांगिरिनि सिगाङाव ससियेल मिडियाआवबो जों नुनो मोनाखै दा सैथोआ बाथ्राया बेनो दा बिथांमोना बुंगासिनो जे सावरायगोन गावजों गावनो जे कन्ट्रभार्सि जानानै गावजों गावनो दाय होलाबायो दा सैथो लिडारा हाग्रामुवारि सारा नुजाथिदों दा जों UPPनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बे खौसेथिनि बादै बाथ्रा सावरायनो पजिटिभलि खोथा बुंनाय बाथ्राखौ जों नुनो मोनाखै बिथांमोना बुंदों खेंसालियै दा रायजो नोंथांमोना नैबे एबसुनि आफादगिरि दिफेन बर' बिथां सारा मा बुंदों खौरांगिरिनि सिगाङाव सैथो बाथ्राया मा नोंथांमोना दिफेन बर' बिथांनि बुंनायखौ खोनासंग्रोदो नोंथांमोना मा बुजिदों खौना फोरमायहर सैथोआ मा सैथो लिडारा सोर नुजाथिदों दा
जोंनि हारिनि गेजेराव हारिनि सिबिनो गोनां गेजेराव दा सोर बर' हारिनि रायजो राजा बिथांमोनानो दा बेखौ मोनथिखायो बुजिखायो BPF दोलोनि जायफोर मोजां सानग्रा वेल विजार UPPL दोलोनि जायफोर वेल विजार बिथांमोननि गेजेराव मोनसे आल'सना जादोंमोन माने सरसा जिरायलायनायनि नङा जे मोननै बड'लेण्डनि राजखान्थि दोलोआनो ज' लोगो नांनानै सरकार दाजायो नामा किन्तु बेयो बास्तबाव बे कार्यकरि जायाखै आल'सनायाव खोथा बाथ्रा मबाइल टेलिफनावल' बे जादों जेखि जाया मानो दुलाराय बर' फरायसा आफादा बे लेटारखौ जोङो मोनाखै अफिसियेलि बे लेटाराव रिसिप्टबो गैया आरो जोंनि माने रेकर्डआवबो बेयो गैया बिथांमोना हयतो हरदोंमोन बहाबा बेयो मिसप्लेस जादों बा जोंनो होफैयाखै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फिन खेबसेबाव बावैसो BTR आव सोलिबाय थानाय राजखान्थियारि जि माखासे थासारि आरो बे परिबेस आरो परिस्थितिखौ नोजोर बोनानै बुंथारनांगौ जिखिनि मेइन पइन्ट्सफोर दङ बिनि सायाव खेंफोरथि होनो थाखाय जोङो खौरांगिरि बिथांमोनखौ लिंदों आरो बे बिथिङाव गाहायै बावैसो खौसेथि बर' माहारिनि आफादफोरनि जि मोनसे इनिशिएटिभ आरो बर' आन्चलिक राजखान्थियारि दोलोफोरनि जि गोरोबलायनायनि जि मेटार बे मेटारखौ लानानै जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद गासै मोन 16 बर'नि माहारियारि आफाद गौथुमफोरा बर' आन्चलिक राजखान्थि हान्जा UPPL आरो BPF नो जेब्ला सावरायनो थाखाय लाइजाम दैथायहरनाय जाबाय आरो जोबोद गोसो गोथारै खौसेथि आरो गोरोबलायनायखौ लानानै बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद गासै आफादफोरा ज'है जोङो हाबा मावगासिनो दङ आरो मोननैबो दोलोनि सानै गेदेमा दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांमोनजों सावरायनो थाखाय जों जेब्लायबो थियारि बे खोथाखौबो जोङो फोरमायदों आरो बे सावरायनायनि थाखाय जेब्ला लाइजामखौ दैथायहरबाय आरो लाइजाम दैथायहरनायनि उनाव हाग्रामा महिलारि बिथांमोननि BPF दोलोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादनिसिम गांसे लाइजाम दैथायहरफिनदों बे खोथाखौबो जोङो 9 आगस्तआव बड'फा हाउसाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों गुवारै गोथौयै जोङो फोरमायदों आरो बिथांमोना जि लाइजामखौ जोंनो दैथायहरदोंमोन बे लाइजामाव जिखिनि खोथा लिरनाय दङ जों बेखौ दाबो खेंफोरथि बा बिनि सायाव जोङो रावनोबो जों फोरमायाखै बेखौ जोङो जोंनि गेजेरावनो लाखिनानै दोनदों नाथाय जोङो बे लाइजामनि आधाराव फिन खेबसेबाव आरोबाव जोङो दैथायहरदों जे हाग्रामा महिलारि बिथांजों जों थोंजोङै सावरायनो लुबैयो हास्थायो आरो बे माहारियारि आफादफोरनि मोनसे लुबैनाय बुजाबुजिया मा लेभेलाव जागोन खौसेथिया मा लेभेलाव जागोन बे उननि बाथ्रा किन्तु सावरायनो जे हास्थायो लुबैयो जों बेखौ फोरमायदों आरो 12 दिनैनि बे सानखौ 12 आगस्तखौ जोङो मोनसे सम मोनसे होनानै जोङो खावलायहरनाय जादों आरो बिनि गेजेरावनो UPPL दोलोनि आफादगिरि BTR नि आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथां आरो बिथांमोननि दोलोनिनो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांमोना सानैबो 10 आगस्त 10 आगस्तआव फैनानै बड'लेण्ड गेस्ट हाउस हाउलियाव प्राय 2 घन्टा मोन 16 बर'नि गेदेमा माहारियारि आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननि दैदेनगिरिजों खौसेयै जों जयै रायलायदों बे रायलायनायाव मा जाखो मा जायाखै जोङो खौसेयै मोन 16 आफादा साननै सानथामनि उनाव सावरायफिननानै जोङो बेखौ फोरमायगोन दा खोथाया जाबाय मा आं बेखिनि रेफारेन्सखौ बेखायनो लाबोनांबाय जे नैबे लाइजाम बे लाइजामा जाहैबाय फेसबुकनि गेजेरजों बेयाव इउनाइटेड निउसनि गेजेरजों ओंखारदों आरो BPF दोलोनिनो सासे दैदेनगिरि माने बिबानगिरि बिथांमोननि पेजनिफ्रायबो बियो आपल'ड जादों जे 2020 सननि 23 डिसेम्बराव BPF दोलोनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांनि सिगनेचार आरो प्रबिन बर' बै समनि
मावफुं गाहाय नेहाथारि BPFनि BPF आरो UPPLआ जथायै BTCआव सरकार दानायनि सायाव सावरायनो बा मदद खालामनो हांख्रायनानै गांसे लाइजाम दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बड'फा हाउस एड्रेस होनानै बिथांमोना जोंनो लिरनानै हरदों। दा बे लाइजामाव गोबां खोथा दङ, अलरेडि बे ससियेल मिडियायाव आपल'ड जाबाय। खोथाया जाहैबाय जे मेल मिटिंआव खौरांगिरि बिजोङाव दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे BPF दोलोनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय थादों जे बै समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनो खौसेथिनि थाखाय लाइजाम हरनाय जादोंमोन, किन्तु बिथांमोना बे समाव गोसो होआखैमोन होननानै। दा खोथाया जाहैबाय जे 7 आरो 10 डिसेम्बराव 2020 कभिडनि उनाव BTR आव बिसायख'थि जादों। 12 डिसेम्बराव काउन्टिं जादों, रिजाल्ट फैदों आरो 15 डिसेम्बराव जों जिखौ नुदों UPPL दोलो BJP आरो GSP लोगो नांनानै बिथांमोना भट टेकिं लानानै सरकार दादों। आरो बिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथांनि पार्टिया जिहेतु मोन 17 मोनदोंमोन, सिंगल माने लार्जेस्टमोन, बिथांमोना मेजरिटि मोनाखै बा मेजिक नाम्बार मोनाखै, किन्तु सिंगल लार्जेस्ट। आरो बे हिसाबै बिथांमोना गुवाहाटी हाइकर्टआव बिथांमोना PIL होदोंमोन बा केस होदोंमोन, पिटिशन। आरो बे पिटिशननि आधाराव 26 डिसेम्बर 2020आव गुवाहाटी हाइकर्टआ फ्लोर टेस्टनि थाखाय मोनसे दिन थिक खालामनानै होनाय जादोंमोन। दा खोथाया जाहैबाय बिनि गेजेरावनो 15 तारिखआव भट टेकिं लाबाय, 26 तारिखआव हाइकर्टआ फ्लोर टेस्टनि थाखाय दिन होबाय। 23/12/2020आव गांसे लाइजाम बिथांमोना दिनै आपल'ड खालामदों। बे लाइजामाव जिखियानो लिरा मानो, किन्तु बे लाइजामखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अफिसियेलि जोङो मोनाखै आरो जों सैथोनि आधाराव बे खोथाखौ बुंदों। आरो बै समनि गाहाय नेहाथारि, आं बै समाव आफादगिरिमोन, गाहाय नेहाथारिमोन लरेन्स इस्लारि, आथिखाल बिथाङा MLA, बिथांजोंबो रायलायबाय जोङो, बिथाङाबो मोनाखै। आरो बे लाइजामाव कुनु रिसिप्ट कपिबो गैया। हयथ' बिथांमोना लाइजामखौ लिरदोंमोन जानांगौ बा लाइजामखौ बिथांमोना ड्राफ्ट खालामदोंमोन जानांगौ, किन्तु बिथांमोना जोंनो इस्यु खालामाखै बा बेखौ दैथायहराखै। आरो सोरनिबा दारायै बिथांमोना जुदि होफैदोंमोनब्ला जाय होफैग्रा बे कमिउनिकेशनाव माबा मोनसे गेप जादों। जोंनि अफिसियेल प्रसिडिं रिसिप्ट एन्ड डिसबार्स माने इन एन्ड आउट जि रेकर्ड जोंहा थायो लाइजामनि, बे लाइजामाव कुनु जेबो जोंनियाव अफिसियेल रेकर्ड बेबायदि तथ्य दिनैसिम गैया। दा बेखायनो खौसेथिनि लामा हान्थिनानै हाबा मावबाय थानाय समाव दिनै जोंनि सायाव मोनसे ब्लेम लाबोनो नागिरदों जे जोङो बै समावनो खौसेथिखौ नागिरदोंमोन, नाथाय एबसुआ बे खौसेथिखौ जोगारदोंमोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सार्थआव 35 लाख BTR रायजो राजानि बर' हारिनि अस्तित्व आरो जातीय सार्थआव, जातीयताबादनि सार्थआव जों मालाबाबो रावखौबो थगायबोफारनाय खोथा गैया। किन्तु बेबो सैथोदि BPF दोलोनि जायफोर मोजां सानग्रा वेल विचार, UPPL दोलोनि जायफोर वेल विचार, बिथांमोननि गेजेराव मोनसे आल'सना जादोंमोन, माने सरसा जिरायलायनायनि नङा, जे मोननै बड'लेण्डनि राजखान्थि दोलोआनो ज' लोगो नांनानै सरकार दाजायो नामा। किन्तु बेयो बास्तबाव बे कार्यकरि जायाखै। आल'सनायाव खोथा बाथ्रा मबाइल टेलिफनावल' बे जादों। जेखि जाया मानो दुलाराय बर' फरायसा आफादा बे लेटारखौ जोङो मोनाखै अफिसियेलि, बे लेटाराव रिसिप्टबो गैया आरो जोंनि माने रेकर्डआवबो बे गैया। बिथांमोना हयथ' हरदोंमोन बहाबा बेयो मिसप्लेस जादों बा जोंनो होफैयाखै, बा बिथांमोना हरनो होननानै ड्राफ्ट खालामदोंमोन किन्तु बेखौ होफैनाय जायाखै। गोबां कारन थानो हागौ, बिनि स्पष्टीकरणखौ जों होबाय। दाबो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, मोन 16 आफादा हाग्रामा महिलारि BPFनि मानगोनां आफादगिरि बिथांजों सावरायनो थाखाय जोङो नेनानै दङ। जोङो जेब्लायबो थियारि, जिहेतु जों बिथांमोननो लाइजाम हरदोंमोन आरो UPPL दोलोनि आफादगिरि बिथाङा जोंजों सावरायबाय। मा सावरायखो बे खोथाखौ लानानै गासै 16 आफादासो निर्धारन खालामगोन आरो बेयाव जोङो ज'है जुथुमफिननानै उनाव जोङो रायजो राजानो मिथिहोगोन। बे मोनसे बिथिं ना
दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो सैथो आरो मोनसे बिसासनि आधाराव खामानि मावबोदों आरो मावगासिनो दङ 2024 सनाव खौसेथिखौ लानानै जेला खोथा बाथ्रा सावरायनाय जादोंमोन ब्रैथि खेबनि थाखाय बिभिन्न लेयाराव बिभिन्न फेसाव हाग्रामा महिलारि आरो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनजों एबसुआ सावरायदोंमोन आरो मोन्नैबो दोलोनि दैदेनगिरिफोरा गावबा गावनि लेभेलावबो सावरायदोंमोन फैयै फैयै 2024 नि डिसेम्बर दानाव बेयो थाबथादों दिनै बे सावरायनायाव स्वयं रिहन दैमारि बिपिएफ दोलोनि सासे दैदेनगिरि बारग' मन्त्रि आरो उदालगुरि विधानसभा समष्टिनि बारग' एमएलए बिथाङाबो गाव स्वयं बै समाव रायलायनायाव आग भाग लादोंमोन इमानुएल मुसाहारि रिहन दैमारि रबिनसन मुसाहारि खाम्फा बरगयारि रबिराम नार्जारि साबा मेन दैदेनगिरि आरो बिनि गेजेराव रिहन दैमारि बिथाङा आंजोंबो आलादायै रायलायदों जे खौसे जायोबा मोजां आरो खौसेयै जोङो हान्थिलांनो हायोबा जोंनि जि जेंना जोंनि जि भुल बुजाबुजि आरो BTR खौ आन्सलिक दोलोआ मजबुतै सामलायलांनांगौनि थाखाय जोङो रोखायै हाबा मावलांनो हागोन बे खोथाखौ रिहन दैमारि आंनि सिगाङाव बुंदों आरो दिनै फैयै फैयै जि 2024 नि डिसेम्बर दानाव जि थाबथानाय बा थाद'नाय बियो 2025 नि एप्रिल मे दाननिफ्राय इलेक्शनियारिं जि माने मेल मिटिङाव हाग्रामा महिलारिया बारम्बार मोनसे खोथाखौनो रिपिटेडलि बुंबाय थादों जे बै समाव बिथांमोन मोननै दोलोआ नांलाय खमलाय जानानै बे प्रसेस बे जि थासारिखौ नस्थ' खालामबाय जों आरो बेयाव आवगायासै एबसुआ जोङो सेफ डिस्टेन्सआव जोङो अबजारभेसन खालामनानै थाबाय किन्तु हाग्रामा महिलारि बिथाङा 100 टाइम्स बिथाङा बुंबाय जे दिपेन बर' आरो एबसुआ फैनानै बा खाम्फा बरगयारि बिथाङा फैनानै आंजों सावरायदोंमोन जि सावरायनायाव रबिराम नार्जारिबो दङमोन खनिन बसुमतारिबो दङमोन जे एबसुआ आंनियाव दायित्व लानानै थांदोंमोन हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' मोननै दोलोनि आफादगिरि मुरब्बीजों बिथांमोना जिरायहोगोन मोनसे टेबोलाव होननानै आंनियाव बुंनानै थांदोंमोन बे खामानिखौ एबसुआ दिनैबो मावाखै दिनैसिमबो मावनो हायाखै आरो एबसुआ मावोबा मोजां आङो आसाबादि होननानै बिथाङा फोरमायदों आरो बे एखे खोथाखौ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों सावरायनाय समावबो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों रबिराम नार्जारि बिथाङा एबसुनि जुथुम्मा दतमायाव जेला जोंनियाव बाहागो लाहैयो हाग्रामा महिलारि बिथाङा जे गावनो मेसेज हरदों जे एबसुजों बिथाङा जि रायलायदोंमोन बेखौ एबसुआ आवगायफिननांगौ होननानै रबिराम नार्जारि बिथाङाबो जोंनो फोरमायदों दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा रिपिटेड टाइम्स बुंनायखायसो दुलाराय बर' फरायसा आफादा बे थाद'नानै थानाय जि प्रसेसखौ फिन आवगायफिननांगौ आवगायफिनजायो नामा बेखौ साननानै 13 जुलाइआव बर' माहारियारि आफादफोरखौ लिंनानै सावरायदों आरो 3 आगस्टआव सावरायदों बयबो एकमत बुंदों जे खौसे आरो गोरोबलायनाया जानांगौ मा आधाराव बुजाबुजि जागोन बोरै आवगायगोन बे उननि खोथा किन्तु सावरायनाया जानांगौ आरो बेखायसो लाइजाम हरदों जोङो दा रिहन दैमारि बिथाङा गावनो स्वयं दङमोन हाग्रामा महिलारि बिथाङा रिपिटेडलि 100 टाइम्स दिनैबो बुंगासिनो किन्तु दिनै बिथांमोना जुदि माने रायजो राजानि माइन्डसेटखौ डाइभार्ट खालामनो नागिरबा बोरै जानो आं रावखौबो सोंखारनो नागिराखै कारन जोङो दाबो नेनानै दङ आसाबादि जे बिथांमोना जोंजों सावरायगोन बा हाग्रामा महिलारि बिथाङा जोंजों सावरायगोन बेखायनो रिहन दैमारि फ्रेस मुसाहारि बिथांमोना राजखान्थि दोलोआव दङ बिथांमोना दिनै बिजाथि बिथांमोना इलेक्सन केम्पेइनाव दङ खोथाखौ बुंनांगौनि थाखाय जानला मानला खोथा बुंबा बियो थगायनाय जायो आरो जोङो रावखौबो सोंखारनानै परिबेसखौ गाज्रि खालामनो नागिराखै कारन बुंनांगौबोथ' जोंबो बयबो हालायलायो दा बेखायनो जोङो पजिटिभ मोनसे कनस्ट्राक्टिभ परिबेस लानानै जोङो दाबो नेनानै दङ आरो बिथांमोना सोरखौबा थेला थेलि खालामनायनि खोथाखौ साननाङा सोरखौबा सोरजोंबा नारना हरनायनि खोथाखौ साननाङा जों मोननैबो दोलोनि सायाव दाबो बिसासखौ लाखिनानै बे प्रसेसखौ जों दाबो
नेनानै